Hello everyone, welcome to my channel. So guys, asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं, इसोरनि आंबो मोजाङै दं। ओमफ्राय जोंहा फेसबुकआव भाइरेल रेकर्ड होलायबाय जोंहा सिनि ब्रह्म नामा बियो होलायबाय जोंहा नैबे राकेश ब्रह्मआ हिन्जाव गदाय बिसिजों फन रायज्लायनाय कल रेकर्ड गोदान ओंखारलायबाय आरोबाव नै होगासिनो बेयो दहायसो नुदों आं जास्ट दसे थानानै फेसबुकआव। ओमफ्राय बे सुइटिम नार्जारि ना मा होनो बेजों कल रेकर्ड रायज्लायनाय आरो नोंथांमोनाबो आरो खोनासंनो गोसोबा बे कल रेकर्डखौ खोनासंनो हासिगोनलाय अननानै खोनासंलांबानो जाबाय। मा होनदों दा मा रिंखो आंना थाङा होनदों खाबाखौ माथो थगायनांगौ बुलासोना रिंगोन दा बुलासोना बुदों आं स्क्रिनसट नांगौ नाय दे होनदों सोर बुदों ला बेखौ सोरनि दोनलांग्रा बुदों बेखौ बाद हो मालायनि मा होनो लानानै मटर रजानाव दरखार गैया खोन्थानाया होनबा औरा जाम्बा माने बोखोदों mana dosa mana? Ini cuma ada kubras lagi nasi. Kaiblah. Apa ni cuma ada lagi gini. Lagi gitu. Lagi kaiblah tu cuma. Anda ya? Lagi dia. Lagi dia. Kaiblah. Ya जाबाय रायलायनायखौनो नों मा रेकर्डिं लानो सिखावसो रोंगासिनो दंना नोंथ' सिखावसो रोंगासिनो दंना आंला बादि रेकर्डिंखौ नांला किपेड मबाइलजों रायलायगोन दे रायलायो खोनाबाय दा रायलायगोन दा बेस्थ' गैया फुङाव बेस्थ' जायो बिसोरो फुङाव खोनाया फन रायलायहरदोब्रा गावबा गाव रायलायहरदो नाम्बार हरदो लानो हाया बिनानै सोरनिफ्राय बिनांगौ नोंहालाय दंखायोमोन दा बेयावलाय माथो गेदेर खोथा बेनि नाम्बारा आंबो थानांगौ हरदो बारा दे रायहरदो फनफोर थुदो बुबु बुदु बुदु बुद बुदु हाया जायो नामा बिफानावसो दंहैयो इयो सोर मैया नोंखौ सोर लांफैया लिलि दोनबाय ओमफ्राय रलिं मिलसिम दोनबोदों मैया सोर लांफैया लिलि लायबायब्रा बुदो बेनाव फनफोर थुदो स' आदैमोन
कल रेकर्डखौथ' नोंथांमोना खोनाखाबाय ओमफ्राय बे जाथाया जादों एकदम जायनि सिगाङाव एसे आगोलाव जानाय आरो ओमफ्राय बिनि मबाइला कल रेकर्डआ गासिबो थालांजोबो जाहैदोंमोन ओमफ्राय बिनि हासबेन्डनि मबाइला आरो अट'मेटिक कल रेकर्ड जायो ओमफ्राय दा बेयावनो मोनफा मोनफा बेफोर रेकर्डखौ मोननो हाजोब्बाय दा नैबे बिसि गिबिया आरो गदायजों रायलायनायफोरखौ स' लोगोफोर बिदिबा नोंथांमोनाथ' खोनासंबाय भिडिअखौ ओमफ्राय अननानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ लाइक एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय माबाफोर आरो गोदान आपडेट मोनोबा आं थाबैनो आपडेट होबावगोन नोंसिनिसिम थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय अल लाभ इउ टु अल बाय बाय